खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै थाबायनाय नामायनो मोनसे जिनिसखौ गोसोखांदों आं। दाखालि बामोनगावआवहाय बाजै सासेनि BPFनि BSUनि सासे सुबुङा बेक्तिया मोनसे न'खराव अनसुंथाइ हैदों। एम्बुआ थरेल' होथारबाय। हैयोब्ला आं गाज्रि होनाखै। सासे मानसिया सासे बेक्तिया बिथाङा मानि दुगा जादों बा माबा मोनसे लिरहरनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बुंहरदों प्राइभेट पार्टखौ लानानै ना, आइजोफोरनि प्राइभेट पार्टखौ लानानै बिथाङा बेफोरबायदि कमेन्ट सेक्सनाव बेफोरबायदि बुंहरनाया आंनि थाखाय साबजानाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला एसे नायदो बेयाव माबायदि लिरनानै होदों। बिथांनि फेसबुक पेजआ फेकसो दे। ओमफ्राय बियो गाव अगियान, लेखा फरा गैयि अगियान मोसौ जुनादनि आखु आरोखि ना। लेखा फरा गैयिब्लाबो गोबाङानो बेफोरबायदि लिरा। आंखौ गोबां रायहरो, आंखौ गोबां बाथ्रा बुंहरो। नाथाय बेफोरबायदि प्राइभेट पार्टखौ लानानै बै सुबुंफोरा बेफोरबायदि बुंहरा। नाथाय बै सुबुंफोरा बुंहरनाय माखासे माबाफ्रा एसे ओंथि गोनांफोर बायदि मोनो आं। नाथाय नैबे सासे बेक्तिया ओरैबायदि जुनादनि आखु, सोर बिब' सोर बिमा बियो सिनाय रोङि आखु, जुनादनि आखु। उन्दै गथ' सोरबा लेखा रोङि फरायै सुबुङाबो बेफोरबायदि बा लिरफेरा नायगोन बा माबा मोनसे बुंहरगोन, गुबुन बाथ्राजों बुंहरगोन। प्राइभेट पार्ट, हौवाफोरनि प्राइभेट होन, हौवा हिन्जावफोरनि प्राइभेटआनो होन, बेखौ लानानै बाथ्रा बुंहरा। नाथाय बे बेक्तिया बेफोरबायदि लिरनांगौ मा दरखार दङ? बिथाङा सोरबा सासेखौ अनसुंथाइ हैदों, सहाय खालामदों, बेखौ जों बाख्नायनोसो गोनां जागोन। जानो हागौ बियो BPFनि जानानै UPPLखौ इलेक्सन समाव गोबां बाथ्रा बुंदों। नाथाय बेयाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों होननानै सोरबा सासेखौबोथ' नायालाफानो थायाखै। दिनै गोबां UPPL हान्जानि बै बेक्तिफ्राबो गोसोजों एसेब्लाबो अनखांनाय मोनदों, मोजां मोनदों। खिन्थु दिनैहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंहरनायखौ आंनि थाखाय साबजानाय मोनाखै। बे बाजैनो फिसाया दिनै गुवाहाटि GMC हस्पिटालाव गोग्लैसोनानै दङ। मा जागोन? सासे क्लास 9आव फरायनाय दं गथ' सासे, दिनै बिनि फरायनायखौ नागारहां जानानै दङ। बयनिबो गेजेरावनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ आंनि थाखाय गनायजाथाव नङा होननानै आं सानो। खिन्थु दिनै गोबाङानो गुबुन हान्जानि बेक्तिफ्राबो बाथ्रा बुंहरदों आरोखि, बाख्नायदोंसो। बे सासे बेक्तिनि बेखौ आं साबजानाय मोनाखै आरो। हैग्रा सुबुं बै बेक्तियाबो आं दाखालिनो मोनदों बिनि बाथ्रा बुंनायखौ आं सम मोनाखैमोन बानायनो। दिनै एसे सम मोननायलाय दिनै बेखिनिखौनो लाबोदों। नोंथांमोना बे कमेन्ट सेक्सनाव लिरनायनि जाय मानसिया प्राइभेट पार्टखौ बेफोरबायदि लानानै बाथ्रा बुंहरनाय ना, बिनि सायाव मा कमेन्ट सेक्सनाव मा लिरहरनो हागोन। आरो जाय न'खरा दुखुथिया बा निदानाव गोग्लैनानै दङ, बै बेक्तिखौ सहाय खालामहैदों। जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि न'खराव 20 थाखा नङाब्लाबो BTC ओनसोलाव सासे बेक्तिया 50 थाखा जुदि एकाउन्टाव सोना हरोब्लाबो बेसेबां जागोन? जों नोंसोरनियावबो गसंहैगोन। जाय बै प्राइभेट पार्टखौ लानानै खोथा बुंहैनाय, बियो माब्लाबा आथिङानो थरस्र'जगोन। अब्लानि समाव मिडिया आरो इउटुबारफोर बिसोरखौ गोनांथि जागोन आंनो एसे बिदि बिनांगौ होननानै बुंनांगौ, अनसुंथाइ बिना होनांगौ खावलायफैगोन। अब्लानि समाव नों आं खौरां बिजोंनि सुबुंफोर बै बेक्तिफ्रासो गसंहैनांगोन। रावबो गसङाबाबो नों बेफोरबायदि मालायनि निदानाव सोरबा सासेया सहाय खालामनायाव बेफोरबायदि लिरना हरनाय, नोंबो गोग्लैगोन माब्लाबा खैफोदाव। नों नोङा बिमा नङा नोंनि हिन्जाव नङा नोंनि गथ', नोंनि गथ' नङा नोंनि बिफा,
न'खरनि सोरबा सासे नङा सोरबा सासे निदानाव गोग्लैगोन अब्लानि समाव मा होनगोन मा लिरना हरनांगौ नोंखौ थैथोंलै बियो सोर गसङो गसंथोंलै बुंगोन जोंनि गोसोनिफ्राय बेखिनि रावा गनाय नङा मिथिबाय ओंखायनो जानला मानला रोंगौ होननानै प्राइभेट पार्टफोरखौ लानानै बेबायदि बाथ्रा बुंहरनो दरखार गैया बेखिनियानोसै गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि